नैबे फंबायखौ सिनायोब्ला खोन्थाहरनो हागोन माने नैबे बिथाङा जोंनि ढेकियाजुलि माने गरमारा कसारी नैबे बेलस्रि साइडजों आरोना बेवहाय फैनानै माने बिथाङा जायगाफोरखौ मोजां बुंनो रोङा आरो इसे माने गामिखौबो माने उल्टां फुल्टां खोन्थागासिनो सोरबा जुदि सिनायोबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरो लोगोसे आं हेलो वेलकाम टू बैक माय इउट्यूब चैनल गरमारा फिसल फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनालांगोन ना आसा खालामबाय माने खोथायानो जाबाय जे माने बर' सेंग्रा सासे आरोना बियो माने जोंनि ढेकियाजुलियावहा फैनानै गरमारा सेन्टार आरोना जोंनि गामिया बेयाव फैनानै माने आन्दायनानै दङ बेनि फंनैसो खोथा सोंबाय आरो खोनासं बिनि बिमा बिफानि नामखौ खोन्थाबाय गामिखौ खोन्थाबाय सोरबाफोर जुदि सिनायोब्ला नोंथांमोना माने कमेन्टआव कमेन्ट खालामहरनो हागोन आरो लोगोसे थाम्बनेलाव आंनि फन नाम्बारखौ होनानै दोनदो बेवहाय फन खालामनानै सोंनो हागोन आरो लोगोसे सोरबा सिनायोब्ला बे नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना लांफैनो हागोन बे मानसिखौ जों माने दायो जोंनियावनो दोनथ'नोसै बेखौ जोंनि गामियाव लांनानै क्लाब न'आवहा दोनहैनोसै आरोना गाइस बेनो सोरबाफोर मिन्थियोबा थाबैनो कल खालामना कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरगोन ना आसा खालामबाय आं बिदिब्ला लोगोफोर गाइस सोरबा नैबे फंबायखौ सिनायोब्ला खोन्थाहरनो हागोन माने नैबे बिथाङा जोंनि ढेकियाजुलि माने गरमारा कसारी नैबे बेलस्रि साइडजों आरोना बेवहाय फैनानै माने बिथाङा जायगाफोरखौ मोजां बुंनो रोङा आरो इसे माने गामिखौबो माने उल्टां फुल्टां खोन्थागासिनो सोरबा जुदि सिनायोबा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरो लोगोसे आं कन्टेक्ट नाम्बार थाम्बनेलाव होनानै दोनदो बेखौ बेवहाय नोंसोरो माने कल एबा वाट्सएपआव मेसेज खालामनानै आंनाव खोन्थाहरनो हागोन बेखौनो आसा खालामो आं फंनैसो खोथा सोंनि बिथांनियावहा नोंथांमोना खोनासंलां गाइस ओमफ्राय नोंना नामा मा होनदोंमोनलाय तालिक' बर' स' लोगोफोर बिथांनि नामानो जाबाय माने तालिक' बर' होनदों ओमफ्राय गामिया मा गामिमोनलाय आन्धाघाट दलं ना आन्धिघाट दलं स' लोगोफोर आरो आन्धिघाट दलं होनदों आरो ना ओमफ्राय गामिनि नामा मा नाम घग्रापारा नाम जोंनिया हगापारा ना घग्रापारा हगापारा दलं माने लोगोफोर आरो माने हगापारा दलं होनदों आरो ना ओमफ्राय लोगोसे बेनि साइडजोंबो आर्मि केम्प ना मा दं होनदों ना आर्मि केम्प दङ साइडआव हा निनिसरा माने नोंसोर गामिनि मा पुलिस ना आर्मि पुलिस स' आरो माने नोंसोरनि बिथांमोननि गामियाव सोरबा नेनिसर होननाय नाम दंनो पुलिस जानायमोन ना पुलिस साख्रि मावो आरो ना दाबो पुलिस साख्रि मावो होननानै बुंदों आरो ना बिथांनि नामखौ इयो बुंनानै होदो आरो ना माने सोरबाफोर सिनायोबा नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा ओमफ्राय माने जोंनि गरमारा सेन्टारावनो बिथाङा दं सोरबाफोर मिन्थियोबा माने कन्टेक्ट खालामनानै न'आवहा जनायना आरो लोगोसे लांफैनो हागोन बेनिफ्राय आरो ना बेखौनो बुंबाय लोगोफोर सोरबा सिनायोबा थाबैनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर